गिबियावनो नैबे भिडिअखौ नोजोर हो नुनानै नोंथाङा हयथ' हमदां हादों बे भिडिअआव नुनाय सावमुआ मा जानो हायो। नंगौ नोंथाङा जा साननानै लादों बेयो गमामायैनो सैथो। बे नुनाय जिला जिथा गोबाय बायग्रेब ग्रेब नङा रावनिबो नङा बेयो गंसे फरायसालिनो न'सो। आं नोंथांखौ मोननैसो सोंथि सोंनि नोंथांनि गथ'खौ बेबादि बायग्रेब ग्रेब फरायसालियाव फरायनो थिनहरगोन ने? हादोर एबा रायजोआव जों गासैनिबो गथ'फोरा एखे फोरोंथाय एखे सुबिदा मोनदों ने? फिननायखौ नोंथाङा जियानो होआ मानो नाथाय दिनैनि समावबो जों दाथि बुंनो हायो रायजोनि साफ्रोमबो गथ'फोरा मोननो गोनां मोनथाय मोननो गोनां गुदि सोलोंथायखौ मोनाखै। बिसोरो बेफोरनिफ्राय बन्चित जानानै दङ। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ आं रमेन बर'आ बरायबाय। नायगिरि नोंथांमोन दिनै नोंथांमोननो जों चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय गंसे फरायसालिनि खौरां फोरमायथिनो नागिरदों। जाय समाव बीजेपी सोरखारा सबके साथ सबका विकास स्लोगानजों सोरखार सालायदों जाय समाव सोलोंथाया गथ'फोरनि गुदि मोनथाय एबा इडुकेशन इज द फान्डामेन्टेल राइट्स अफ चिल्ड्रेन आयेना पार्लामेन्टआव माब्लाबानो पास जालांसेयावबो दादगारिनिफ्राय 7 किल'मिटार गोजानाव थानाय भारत भुटान सिमनानि टुक्रे बस्ती गामियाव गंसे फरायसालिया मानो दाबो जोबोद दुखुनांथाव थासारियाव। बे गामिनि लोगोसे ओनसोलनि गथ'फोरनिफ्राय गुदि मोनथायखौ मानो सोरखारा सेख'नो नागिरदों नङाब्ला मानोथो टुक्रे बस्ती गामियाव गंसे फरायसालिनि जोबोद गोनांथिखौ दाबो सुफुंनायनि राहा लायाखै सोरखारा? दा नायगिरि नोंथांमोननो फोरमायना होनि गुदि बिजौआ मामोन। जिल्ला चिरां ओनसोल दादगारि गामि टुक्रे बस्ती होननाय गामियाव इंराजि 1990 मायथाइयाव गंसे गुदि फरायसालि गायसननाय जादोंमोनब्लाबो बे फरायसालिया सोरखारजों दासिमबो गनाय जायाखै। अभी स्कूल तो हो गया तो हम लोग का 90 से हो रहा है अभी लेकिन इसमें कोई सरकार का एक्शन टेक नहीं हो रहा है। दिनै 22 बोसोर बारलांबाय थेवब्लाबो बे गामिनि रायजो राजाफोरा गावनि गथ'फोरखौ बेवहायनो फोरोंहोबोदों। गुबैयै बे फरायसालिया नन रेसिडेन्शियेल स्पेशल ट्रेनिं सेन्टार गुसुङै NRSTA जों सरजाबफानाय। NRSTC फरायसालिया ओरैबायदि मोनसे फरायसालि जेराव गुबुन रायजोनिफ्राय आश्रय लाफैनाय सुबुंफोरनि गथ'फोरखौ फोरोंथाय होनाय मिरु। अभी इसको रनिंग कर रहा है अभी सर्व शिक्षा अभियान जो बोलता है NRSTC इस सेंटर से तरफ से चल रहा है। मिथिथाय बादियै गोबां समनिफ्रायनो फरायसालियाव गोजानाव थानाय शान्तिपुर होननाय जायगानिफ्राय मुश्री इन्द्र प्रसाद गिम्ब्रे मुंनि फोरोंगिरिया फैनानै फोरोंफैयो। स्कूल का मास्टर भी जो दूर से आता है तो इतना कभी होता है कभी नहीं होता है कभी इतना हफ्ता में दो चार दिन होता है बाकी में नहीं होता है। दासान्दै सा 22 गथ'फोर दङ बे फरायसालियाव नाथाय बे 22 फरायसाफोरनि खाफाला दाखुरा मानोना बिसोरनि फरायसालिया जिला जिथा गोबाय बायग्रेब। बेनि अनगायैबो नेपाली हारिनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ फोरोंथाय होनो फरायसालिनि सासेल' फोरोंगिरियाबो माब्लाबा लामाया गोलाव हाग्राबारि जानायखाय मैदेर ओंखारनायखौ गिनानै फरायसालियाव फैनाय जाया। यहाँ के बच्चा जो है दूर जाके भी पढ़ नहीं सकता है क्योंकि इतना जंगल है और जंगल का जानवर अगर है उससे भी डर लगता है तो एक दो आदमी चलने का भी लायक रास्ता नहीं है। बेफोरबादिनो फरायसालियाव फैनो हायाब्लाथ' फरायसालियानो बन्द जायो। आसाम एसेम्ब्लिनि 36 नं सिडली समष्टि एबा BTC कन्स्टिटुएन्सिनि 14 नं चिरां दुवार समष्टियाव गोग्लैनाय हाथीसर VCDCनि बेन्दोंआव थानाय बे टुक्रे बस्ती गामिनि NRSTC फरायसालिया सोरखारनि नोजोराव दिनै बिमा बाथरुम। अभी स्कूल भी ग्रैंड होगा बोलते आज तक तो कोई होगा नहीं। अभी ग्रैंड होगा को बोल के तो अभी हम लोग को 2-3 साल तो हो गया अभी तक तो कोई खबर नहीं है। अभी स्कूल तो जैसे है तैसे है। हादोरनि आद्रा ओनसोलनि सुबुंफोरा दावखोलांदों नाथाय टुक्रे बस्ती गामिनि सुबुंफोरनि सिमाङाव रसा नांनानै बेमानि जे सोंथेदों। बेफोर खोथाखौ नोजोर होनानै बे फरायसालिनि खाथिनि थागिबिफोरा दा सांग्रां जानायखौ नुहुरनाय मोनदों। मानोना बिथांमोना दानि गोदान सोरखारनिसिम मिथिहोनो नागिरदों गावसोरनि गथ'फोरनि इयुनखौ नायहरनानै फरायसालिनि फारसे नोजोर बोनो नागिरदों। सोरखारनिसिम आखाइ खबजोबै आरज गाबहरदों सोरखारा थाबैनो बे फरायसालिनि लुथायखौ लुफुंनानै मोजां खालामनानै होनो थाखाय। तो सरकार का यही कहना चाहता हूँ कि जैसे तैसे हम लोग को ये देखे स्कूल जैसे भी हम लोग को निर्माण करने का व्यवस्था करना चाहिए। सोरखारा बेखौ जाहाथे गनायनानै लाया थोजासे फोरोंगिरि राहा खालामनानै जाहाथे होयो बेखौल' खावलायदों टुक्रे बस्ती गामिनि थागिबिफोरा।
तो इसलिए हम लोग का सरकार का मैंने यही अपील करना चाहता हूँ कि जैसे दूसरों को बच्चों लोग का पढ़ाई हो रहा है उसी का हम लोग को भी पढ़ाई होना चाहिए। हम लोग भी इधर का असम का जो भी हो इंडिया का सिटीजन है। न्यूज़ डेस्क रिपोर्ट बडोलेण्ड खौरां। सानथामनि दावबायदिं हाबाफारिजों बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाला हादोरनि राजथावनियाव सिनियर बीजेपी दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनायनि थांखिजों बिथां सन'वालाव दिल्लीयाव मोनहैबाय। आसा थिनाय जादोंदि मिरु केबिनेटआव रिसाफल जागोन आरो बेवहाय बिथां सन'वालखौ सोसनगोन। बेनि आन्दोनि गुबै जाहोना जाबाय सर्बानन्द सन'वाल बिथाङा 2016 मायथाइनिफ्रायनो बावैसो सिगां दानसिम आसामनि गिबि मन्थ्रिमोन। नाथाय 2021 मायथाइनि आसाम एसेम्बलि बिसायख'थियाव बीजेपीआ देरहासेयावबो सन'वाल बिथांनो गिबि मन्थ्रिनि मासि होनाय जायाखिसै। मोनथिनो मोननाय बादिब्ला सन'वाल बिथाङा 17 जुन खालारनि हराव हादोरनि रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंहखौ लोगो हमदोंमोन आसाम राजभवनाव। अनुमान खालामनाय जादोंदि पार्टीनि दैदेनगिरिफोरा केबिनेटखौ रिसाफल खालामनायनि सिगां सन'वाल बिथांखौ दिल्लीयाव लिंहरनाय जादों। बेखौबो मिजिंथिनाय जादोंदि सन'वाल बिथाङा केबिनेटआव जायगा मोनगोन। बेनि थाखायनो सन'वाल बिथाङा दिल्लीयाव सानथामनि दावबायदिं हाबाफारिजों थांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। न्यूज़ डेस्क रिपोर्ट बडोलेण्ड खौरां। गिबि मन्थ्रिनि खुगायाव गोदान गारां मोनथाम हानजायाव बाहागो खालामनानै आइजोफोरनि माइक्र' फाइनान्सनि दाहारखौ रेहाय होगोन सोरखारा। दोहोनि साकरि दामि गारि अट्टालिका थानाय नखरनि आइजोफोरा मोननाय नङा दाहारनि रेहाय। थांनाय बिसायख'थिनि समाव आइजोफोरनि नेहा दाहार रेहायनि फोसावनानै गावनो सोरखार दाफुंनायनि उनाव माखासे गोब्राब रादायफोर जाबसिननो थांनानै बावैसो रायजोनि दाहारु आइजोफोरनि खुद्रिनाय आरो फाखनाव गोग्लैनाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बावैसो सोलो गोनाङै खुद्रिनाय आइजोफोरनि गोसोखौ जै खालामनो नाजानायखौ नुनो मोननाय जादों। बीजेपी दैदेनगिरि महरै होनाय बिबुंथिसोमोन जेबो सोरखारि फोसावथाय नङा होननानै बुंथियो बिथां गिबि मन्थ्रिया। गासैबो आइजोफोरखौ नङा नाथायबा गोरिब आइजोफोरखौल' रेहाय होनाय जागोन होननानै मोनफ्रोमबो बिसायख'थियारि मेल मिटिंआव बुंदोंमोन होनना बिथाङा बुंथियो। जाय आइजोफोरनि दाहारा रेहाय जागोन बिसोरनि बेंकनि रेकर्डआव NPA थामहिनबा नन पारफर्मिं एसेट महरै लिरथुम जागोन होनना बिथाङा बुंथिदों। ओरैहाय दाहार रेहाय मोननो गोनां आइजोफोरनि अनजिमाया प्राय 22 लाख फ्राम। शर्मा बिथाङा बुंबावो RBIनि बिथोन फारि मथै माइक्र' फाइनान्सनि बेलायाव 2.5% बांसिन सुदनि हार लानाय 1,25,000 बांसिन बिबांनि दाहार रेहायाव हेंथा दङ। बे हेंथा थानायफोरखौ बाद होयोब्ला दाहारनि बिबाङा 12,500 कौटिनिफ्राय 8,200 कौटिसिम गाहायाव फैगोन होननानै बिथाङा बुंथियो। दा बेनिफ्राय रोखा जायोदि समासो खोन्थासिगोन शर्मा बिथाङा दाहारु आइजोफोरनि बेसेबां दाहारखौ सुख'नो हायो। न्यूज़ डेस्क रिपोर्ट बडोलेण्ड खौरां। नोंथाङा नायगासिनो दङ बडोलेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव NM नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLT नि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैदो बडोलेण्ड खौराङाव। बडोलेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ फिन बावहरबाय आरो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।